इलेक्शन फाइब्ला गाबोन जुदि इलेक्शन फाइब्लाबो जों माने जय जागोन बे मोनसे कनफिडेन्सआव दोङो आरो सेखाबारा जाखाजोब्बाय जों क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाय बिपिएफ मावख'आव सानसेनि हाबाफारिजों दिनै पर्बतजरा जिल्ला ब्लक लेभेलनि बुथ कमिटि दानाय जायो। बे जुथुमनाय मेलनि आफादगिरिनि बिबान लाना सामलायो पर्बतजरानि एमसिएलए मानगोनां मुनमुन ब्रह्म बिथाङा। लोगोसे पर्बतजरानि गासै सेलनि आफादगिरि नेहाथारि आरो प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि आरो ब्लकनि आफादगिरिजों लोगोसे गासैबो सोद्रोमाफोरा नुजाथिनायखौ नुनो मोनो। मख'नो गोनांदि ओनसोलारि सुबुंफोरजों मोजां खामानि मावफुंनो हानाय बायदि भट सेन्टारफोराव बुथ कमिटि दानायनि सायाव सावरायनाय जायो होनना बिबुंथियाव मख'बावो। लोगोसे फैगौ लकसभानि थाखाय गासैबो हारि माहारिफोरनि सेल दाफामनायाबो जाफुंजोब्बाय आरो सम सफैबानो होनो हानाय बायदि थियारि एबा साखाफारा जाखाबाय होनना फोरमायदों। जोङो थारमाने थांनाय एग्जिकिउटिभनि सिद्धान्त मथे सेन्ट्रेल कोअर्डिनेटर्स कमिटि मोनसे दानाय जादों आरो ब्लक लेभेलनि जिल्ला लेभेलनि जिथु भट कमिटि बेफोरखौ जों दानायनि दायित्वखौ लानानै फैदों। दिनै बेयाव पर्बतजरा डिस्ट्रिक्टआव जोङो भट कोअर्डिनेटर्स कमिटि मोनसे दाबाय। फैगोन समाव बिथांमोना गावबा गावनि डिस्ट्रिक्टनि जुरिसडिक्सनाव जिमान खैथा भट सेन्टार दङ बिसोरनि एगेन्स्टआव माने कमिटिफोरखौ दानाय जागोन जाहाथे जोङो माबायाव इलेक्सनाव खोब थाबैनो रायजोफोरजों जगाजग खालायनो हायो। तृणमूल पर्यायनि भटार्सफोरजों जों जाहाथे जग बिनिमय खालायनो हायो बेनि कारणे बे प्रसेसखौ लानाय जायो जरलि फालनिफ्राय नांगासिनो दङ। नोंथांमोनाबो मिथिदो जोङो बिभिन्न पर्यायनि सांगठनिक मोनसे माबाखौ समाधान खालायबाय। जयनिं प्रग्राम थांबाय जोंहा दा कोअर्डिनेसन कमिटिया नै दा माबाफोरखौ भट कमिटिफोरखौ दानाय जागोन। बेबायदिनो जोंहा सेल कमिटिफोरखौ दानाय जाजोब्बाय जोंहा गासै जनगोष्ठीफोरनि गेजेराव। स' जों पुर्ण प्रस्तुति जों माने इलेक्शन फाइब्ला गाबोन जुदि इलेक्शन फाइब्लाबो जों माने जय जागोन बे मोनसे कनफिडेन्सआव दोङो आरो जों सेखाबारा जाखाजोब्बाय जों